আজি অপেনলি কৈছোঁ মই যে UPPL চৰকাৰ এৰি পেলাই আহক, তেতিয়াহে মই বিশ্বাস কৰিম, তেতিয়াহে আমাৰ আলোচনাবিলাক কন্টিনিউ হ'ব। गुड मर्निं गाइस, नोंथांमोन बयखौबो दिनैनि भिडिअआव बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै मोनसे जोबोद मोजां आपडेट्स जे MLA जलेन दैमारिया BPFखौ माबादि खोथा बुंदों, BPFनि समाव गोबां दुर्निति भ्राष्टाचार जादों, बे खोथाखौ बुंदों, इंगित होदों जलेन दैमारि MLA बिथां सारा। नाथाय थारैनो बाथ्राया बेनोना UPPL सरकार सालायनाय बिटिआर गभर्नमेन्टआव खुनु जाख्ल'नाय गैफेरथारमाराना, बे मोनसे प्रश्न। लोगोसे सावरायनांगौ एजेन्डाखौ आवगायलांनायनि सिगां नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। যে আগত মানুহে 6টা বজাত দোকান বন্ধ কৰি ঘৰত সোমাই আছিল, 2টা বজা বা ৰাতি 3টাত লাগি এতিয়া ঘূৰি থাকক আপোনালোকে দোকান পোহৰ মোটামুটি ৰাতি 10টা 11টা লাগি। মই 2026ত লাগি তামোলপুৰ সমষ্টিৰ MLA, 58 নং তামোলপুৰ সমষ্টিৰ মই বিধায়ক 2026ত লাগি, আৰু শুক্লাই চেৰফাং মোৰ সমষ্টিৰ আণ্ডাৰত পৰে। গতিকে হয় কেতিয়াবা আহাত আমাৰ অসুবিধা বা বিভিন্ন কাৰ্যসূচীৰ কাৰণে পলম হয় বা আহাত এদিন দুদিন কম হ'ব পাৰে, কিন্তু মোৰ সমষ্টি হয় এই নাওকাটা বা শুক্লাই চেৰফাং। গতিকে অহা 2026ত আমাৰ নিৰ্বাচন আছে, নিৰ্বাচন নোহাত লাগি শুক্লাই চেৰফাং বা 58 নং তামোলপুৰ MLA মই। চৰকাৰৰ প্ৰতি যেটো আমি দায়িত্বশীল এটা চৰকাৰ, দায়িত্বশীল ব্যক্তিসকলে ইয়াত দায়িত্ব লৈ কাম কৰি আছোঁ। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিটিআৰত এতিয়া শান্তিৰ পৰিৱেশ। যিসকলে আমাক সমালোচনা কৰিছে, সমালোচনা কৰিব পাৰে, সমালোচনা কৰাটো সকলোৰে অধিকাৰ আছে, কিন্তু আজি আমি বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তিৰ এটা পৰিৱেশ দিছোঁ, আৰু আগলৈও আমি এই শান্তি পৰিৱেশ ইয়াত ৰখাটো আমাৰ প্ৰতিশ্ৰুতি, ৰাইজক আমি দিয়াটো এইটো আমাৰ প্ৰতিশ্ৰুতি। গতিকে সৰু সুৰা অলপ চলপ সমালোচনা হ'ব, এই সমালোচনাবিলাক আমি চাইছোঁ, গ্ৰহণ কৰিছোঁ, আৰু আমি বিটিআৰখন আগবাঢ়ি লৈ যোৱাৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ। আপোনালোকে দেখা পাব যে আগত মানুহে 6টা বজাত দোকান বন্ধ কৰি ঘৰত সোমাই আছিল, 2টা বজা বা ৰাতি 3টাত লাগি এতিয়া ঘূৰি থাকক আপোনালোকে দোকান পোহৰ মোটামুটি ৰাতি 10টা 11টা লাগি খোলা থাকে। ইয়াত বিভিন্ন অফিচাৰ লেভেলত, চিভিল ছাৰ্ভিচ লেভেলত ছাত্ৰ ছাত্ৰী আজি ইয়াৰ পৰা ওলাই যাই আছে, মেডিকেলবিলাক আজি ইয়াত বহুত ডক্টৰবিলাক আজি ইয়াত পাছ কৰি আছে। তো আজি ভাল এটা পৰিৱেশ। গতিকে যিসকলে আগৰ চৰকাৰৰ দিনত দুৰ্নীতি কৰিছিল, তেখেতসকলে ইয়াতে দুৰ্নীতি কৰিব বিচাৰিছে। গতিকে দুৰ্নীতি কৰিব সুবিধা নোপোৱাৰ কাৰণে আজি আমাৰ বিৰোধী পক্ষৰ মানুহে আমাক সমালোচনা কৰিছে। नुनो मोनबाय, बुजिनो मोनबाय, मानगोनां MLA जलेन दैमारि सारा मोनसे खोथाखौ बुंदों जे BPFनि कर्मीफ्रा, दैदेनगिरिफ्रा गावसिनि समाव भ्राष्टाचार जानाया बबे सरकारावथ' भ्राष्टाचार दुर्निति जायै थाफेरखो, एसे एनैया थाखायो, लानांगौबो मावनांगौबो, गिभ एन्ड टेक पलिसि। नाथाय नोंसिना जेबो लाथारै, जाख्ल'नाय गैथारैफोर निट एन्ड क्लिनफोर बादि खोथा बुङो, जायखौ दिनै नैबे भिडिअ क्लिप्सआव जलेन दैमारि सारा बुंबाय, MLA सारा। नाथाय भ्राष्टाचार दुर्नितिखौ बिथांमोना PMAY जि न'आवनो भ्राष्टाचार खालामदों, जाख्ल'दों, बिनि फोरमानखौ लाइभ प्रुफ होनो हायो दाबो। बिथांमोना बेखौ सिखार लानांगोन। नाथाय जाख्ल'नाय जायै, भ्राष्टाचार जायै डिउरिं द रेन अफ प्रमोद बर' खुनु भ्राष्टाचार जाथारै, दुर्निति जायैफोरबादि निट एन्ड क्लिन बुङो आरो बिथांमोना। प्रश्नआ बेसो रायजो राजाफोर, नोंथांमोननि ओनसोलाव बिटिआर गभर्नमेन्टनि खामानि मावनाय, जाख्ल'नायनि फोरमान दंना गैया? जायो जानाया, बयनावबो दुर्नितिया फैयो, बयबो सरकार सालायनायाव, नाथाय टाइम लायो मावनो, गासिखौबो मेकआप खालामलांजोबनो होननायब्ला आलादा खोथा। बिथांमोना निट एन्ड क्लिन होनखायो, दुर्निति गैया। खालि दुर्नितिया जाहैबाय BPFनि समाव जादोंमोन। 17 বছর BPF সরকার হলোয়া সময়ত দুর্নীতি অকল BPFৰ শাসন কালৰ হৈছে, তেখেতসকলে মিডিয়াত প্ৰকাশ কৰি দিছে। কিন্তু একচুৱেলি বিটিআৰ গভৰ্নমেণ্টত সময়ত UPPL দলে সরকার হলোৱা সময়ত 1 টাকাও ভ্রাষ্টাচার হোৱা নাই না, दुर्निति। बे रायजोफोरनिसो मोनसे प्रश्न। लोगोसे थांनाय माखासे समाव सयथायावनो बयबो हाबजोबनांगौमोन, बिराद सान्थि जाबाय। दा बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव जोङो थांनाय समनिफोरबादि बेरायलाबायनो हाला। दा 7टा 8टा 9टासिम गोसोबादि मिनिस्टारफ्राबो थांलाय फैलाय बिटिआराव खालामनो हायो।
हनै माथो जिनाहारि जागासिनो बर' आइजोफ्रालाय स्कुल फरायनाय कलेज फरायनाय उन्दै उन्दैफ्रानो आरो बे ओरै सानजाथिंजाय ना एसे सिगाङाव नुनाया सानावनो स्कुलाव थांनायाव उन्दैफोर टाच खालामफैनाया बांद्राय बुंनानै लानानै लाब गैया प्रुफ होनो हायो आरो सान्तिनि खोथाखौ बुंदों सान्तिनि खोथाखौ बुङोबा एक्स एनडिपि आदामोननाव सोंनांगौ बिथांमोना थारैनो सान्तिखौ मोनमारदोंना मोनाखै नांख्रुबनानै फैग्रा बिथांमोना आखाइयाव आइजें लानानै आइजेंनि जांख्रिथायजों फैनाय बिथांमोना थारैनो सान्तिखौ मोनमारना मोनमाराखै ओरैनो खोथायाव बुंबाल' सान्ति एग्रिमेन्ट खालामबाल' सान्ति जायाथ' दा प्रमद बर' सारा नों कौटि कौटि थाखा थाबायबालाय सान्ति जाखागोन नाथाय बिथांमोनखौ नायहर आरो रायजो राजाफोरखौ नायहर थारैनो सान्ति जामारना जामाराखै जायनि जाहोनाव बिथांमोना खुद गावसोरनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आदामोन दैदेननायाव बिथांमोना गावसोरनो लिड लानानै रायलायनांगौ जानानै फैबाय 4 बोसोर बिटिआर गभर्नमेन्टखौ नायनायनि उनाव जेबो रिजाल्ट फैयैयाव आरो बिथांमोना राजनितिक फोथारावबो ओंखारनो गोनां बायद' जानो हासिगौ डिक्लेयार होखाबाय होमबा बेफोर मानो जुदि बिटिआर गभर्नमेन्टनि गेजेरजों सान्थि आरो सुखिया फैमारदोंब्ला बिथांमोना सेटिसफाइड जामारदोंब्ला बे रोखोम खामानिया फैनाय नङामोन हयथ' माबा मोनसे खोथा ओंखारनो हागौमोन मिलायलायनायनि दा दिनैनि थासारियाव रायजो राजाफ्रा नोंथांमोना माबादि मोनदों फुरा भिउखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ